हेलो रायजोफोर खुलुमबाय साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे आरबिटिसि चेनेलावहाय आंनि बे गोदान भिडिअजों लोगोसे आंनि गोसो गोरबोजों फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय। थ' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायदोंब्ला उइदाउट स्किप जोबजासिम नायलांगोन अब्लासो बुजिगोन नोंथांमोना बिनि थाखायनो आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब शेयार लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानै। थ' रायजोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे खोथाखौसो क्लियार रायज्लायनो नागिरदों। दा बेनो जाहैबाय जोंहा आथिखालाव जोंनि बिटिसि ओनसोलावबो बा जोंनि क'क्राझार लकसभा बियाबावबो गुबुनफोराव जेरैहाय एमपि इलेक्सनखौ लानानै गोबांथार सावरायलायनाय बा जोंहा हानजाजों हानजा बा बे मोनसे हानजाया बै मोनसे हानजाखौ बै मोनसे हानजाया बै मोनसे हानजाखौ बाथ्रा सावरायज्लायनाया गोबांथार जादों आरो इलेक्सननि बारानिफ्राय बारा बा दुंहाव दुंहाव बारनायखौ जोङो दिनै नुनो मोनदों। दा जोङो बे हिसाबैनो इलेक्सननि सोमोन्दैनो दिनैहाय रायज्लायनांगौ आरो क्लियारिफिकेसनखौ मिथिलायनांगौ होननानै आं सानो आरोखि। दा बेखायनो नैबे खोथाखौ आं नोंथांमोनजों सावरायनो लुबैदों जे दिनैनि समावहाय जोंहा जोंनि बिटिसि बा बिटिआर ओनसोलावहाय मोननै जोंहा बर'निनो रिजनेल पार्टि दङ। बेनो जाहैबाय मोनसे बिपिएफ आरो मोनसे इउपिपिएल। दा जोंहा बिपिएफनिफ्राय बे क'क्राझार लकसभा बियाबाव खाम्फा बरगयारि बिथांखौहाय केन्डिडेट बा बिजाथि हिसाबै सायख'बाय बा फसंबाय। दानिया जोंहा इउपिपिएल दोलोनिफ्राय सोरखौ सायख'खो सोंथिया बिसोर रायजोफोर। दा नोंथांमोना साननो हागौ जे इउपिपिएल दोलोनिफ्राय सोरखौ सायख'खो मिथिनानैबो मानो मिथियै बादि बिथाङा बाथ्रा बुंदों नङा होमबा। सानदों रायजोफ्रा साफ्रोमबो माने जोंनि बर' रायजो राजाफ्रा हयथ' माने जयन्त बसुमतारी बिथाङालाय माथो जाखो इउपिपिएल बिजाथि नङा होमबा। दा नोंथांमोनहा दिनै बेखौ बुजिनो थाखायनो आङो नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो होनानै होग्रोनो लुबैदों। बिनिफ्राय आङो फंनैसो बिनि सायावनो सावरायगोन लोगोफोर। नोंथांमोना बिदिब्ला बे ससे भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदो। ইয়াত যিটো আমাৰ NDA এলায়েন্সৰ কথা আহি আছে, তো NDAৰ ফালৰ পৰা যিটো মোক বাছনি কৰিছে নিশ্চয়কৈ মই ব্যক্তিগতভাৱে দিল্লীলৈ গৈখিনি আমাৰ যিখিনি কোকৰাঝাৰ সমষ্টিখন যেনেধৰণৰ সজাব লাগে নিৰ্মাণ কৰিব লাগে, এই অঞ্চলৰ জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত যিখিনি আমাৰ মিলা প্ৰীতি এই গোটেইখিনি বিষয় ইয়াৰ লগত সাঙুৰি আছে। সেইকাৰণে আশা ৰাখিছোঁ যে দিল্লীলৈ যোৱাৰ পিছত যিখিনি কাম কৰিব লগা আছে সেইখিনি সুযোগ মই নিশ্চয় গ্ৰহণ কৰিম। थ' रायजोफोर नोंथांमोना बे ससे भिडिअ क्लिपखौ नुनायजों लोगोसे खोनाबायबो जोंहा जयन्त बसुमतारी बिथांनि गावनिनो खुगानिफ्राय बुंनाय बाथ्राखौ नङा होमबा। दिनैनि समाव बिदिब्ला जोंहा माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मानो बुंबाय थायो जे जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ, नाथाय रायजोफोर नोंथांमोना दिनै खोनाबाय जे बिथाङा इउपिपिएल दोलोनि सासे बिजाथि नङा। दिनैहाय जुदि इउपिपिएल दोलोनि बिजाथिमोनब्ला बिथांखौहाय इउपिपिएल दोलोनिफ्रायनो बासिनानै बा इउपिपिएल दोलोनिफ्रायनो बिथांखौ फसंनाय जानांगौमोन। दा बेखायनो आं दिनै बुंनो नागिरदों जे रायजोफोर गैया, इउपिपिएलनि बिजाथि गैया। इउपिपिएलनि बिजाथिया दिनैसिमाव जों नुनो मोनाखै जे क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोआ बिजाथि फसंनो हायाखै। बेयो खुब दुखुनांथाव। दिनैहाय बिथांमोनहा बिजेपिखौसो मदद होनो थांगासिनो दङ जोंनि क'क्राझार लकसभा बियाबनि जानानै आरोखि। दा बुंनो थाङोब्ला जोंहा डाइरेक्टलि बुंब्लाबो जोङो बेखौ बुंनो हायो जे जोंहा जयन्त बसुमतारी बिथाङा बिजेपिनिफ्राय फसंजानाय सासे केन्डिडेट बा बिजाथि। दा बे हिसाबैनो दिनै बिजेपिजों एलायन्स हिसाबै दिनै इउपिपिएल दोलोआ बिथांखौ मदद होनो थांगासिनो दङ। दा बेसो खोथाया। नाथाय जोङो क'क्राझार बियाबनि थाखाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि मोननो हायाखै रायजोफोर। बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बेनि थाखायनो आं बुंगोन जे जोंहा दिनैनि समाव क'क्राझार लकसभा बियाबावहाय बिजेपिनि गोहोमा बांद्राय गोग्लैनाय नङा होननानै आं सानो। आरो बिजेपिया जुदि बाहाय इलेक्सन गेलेयोब्लाबो बा भटखौ गेलेयोब्लाबो बिथांमोनहा
एसेबां मोननो हानाय नङा होननानै आं सानो। नाथाय मोनगोन होनोब्ला एलायन्स हिसाबै जोंहा UPPL निफ्राय माखासे भटआ बिथांमोनाव थांगोन। नाथाय क'क्राझार लकसभा बियाबाव BJP नि जेबो मेजरिटिया एसेबां गैया होननानै आं दिनैनि समाव बुंगोन आरोखि। दा बे हिसाबैनो दिनै थाङै थुङै नायोब्ला जोङो माखासे मेलेमजिबि बिथांमोननि साननाय हनाय आरो माखासे रायजो राजाफोरनि मोनदांनायखौ जोङो नोजोर होनानै नायोब्ला नुयो जे NDA-नि केन्डिडेट होननाय लोगो लोगो गोबांथार सुबुंफोरानो दिनैहाय जयन्त बसुमतारी बिथांनो भट होनायनिफ्राय फासयदों बा बिथांनो दिनै रायजो राजाफोरा भटखौ होनो बादों आरोखि, बानाय मोनदों। दा बे हिसाबैनो आं सानो जे बाहाय BPF दोलोआनो देरहालांनाया खाथां जागोन आरो बियो मोनसे दानि सिनारि होननानै आं बुंगोन आरोखि। थ' रायजोफोर नोंथांमोना दिनै बिथांनि खुगानिफ्रायनो खोनानानै बे बाथ्राखौ हयथ' सिगाङाव मिथियाखैमोन, नाथाय दिनै मिथिबाय होननानै आं साननानै लाबाय जे UPPL दोलोआ गावसिनि हान्जानिफ्राय बिजाथि होनो हायाखै। नाथाय जा जोंहा जयन्त बसुमतारी बिथां दङ, बिथाङाबो दिनै BJP-जों सायख'जानाय सासे बिजाथिसो। दा BJP-जों सायख'जानाय बिजाथि हिसाबै बिथाङा डाइरेक्टलि NDA-निनो सासे केन्डिडेट होननानै जों दिनैनि समाव बुंनो हायो। थ' बेनो रायजोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा बिजिरो बा मा सानो बे नोंथांमोननि खोथा, आरो नोंथांमोना बेखौ बिजिरनो हागोन आरो नोंथांमोना बेखौ बुजिनो हागोन। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ बिनि सायाव साननो बा बिजिरनो आं खावलायबाय। थ' आङो भिडिअखौ बेखिनिखौनो लाबोदोंमोन रायजोफोर। आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो लुबैबाय। स' थेंक इउ फर वाचिं। जय बर' हारि।